Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर आं दा दंफैयो बेंगलराव बेरायफैनाया आङो मोनसे खामानिनि थाखाय फैदोंमोन नालाय सानब्रै जाफैबाय आङो हरब्रै। दायो जोङो सिनायथि होनो नागिरदों आसामनिफ्राय सासे जोंना इउटिउबार सफैनानै दङ आलासि हिसाबै मानगोनां दैमु बसुमतारी नोंथां अननानै सिनायथिखौ लादो गांसे आर'नाइजों बरायदों बिथांखौ बेंगालर बड'वेलफेयार एस'सियेसननिफ्राय साबायखर थाबाय बिथाङा गावनि पार्सनेलि खामानिनि थाखाय जोंनि गेजेराव जोंजों दिनै बाहागो लाफाफैदों आरो दङ जोंहा गोदान आलासि जोंनि गेजेरावनो बिनि सिगां जोङो सिनायथि होग्रोनांगोन दाखालि लोगोसे बेंगलर बड'वेलफेयार एस'सियेसननिफ्राय गांसे आर'नाइजों सारखौ बरायफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय साबायखर थाबाय सारनिसिम सारा खोब इजि मानिनानै लादों जों गायसनहरनाय लोगो लोगो एक्सेप्ट खालामदों बिराद साबायखर थाबाय सारनिसिम मावनानै सोरबा जुदि थैयोब्ला सोरबा जुदि आथिं बायदोंब्ला सोरबा जुदि थाखा फैसा थगायबायदोंब्ला सोरबा जुदि आलाय सिलाय आलायनानै गोमानानै दङब्ला बैसोर बिथांमोननि थाखाय जों एसोसिएसनखौ दादों खिन्थु थाङै थुङै बेंगलराव एसोसिएसन दं होननानै जों बेहाय गावनि केसखौ हरग्रा जाबाय आरो दा आङो बेंगलराव फैदों नालाय बेंगलराव फैनानै आं बेवहाय जिनाखि जोंहा बेंगलराव माखासे खामानि मावनो थाफैनाय आदै मादैमोन आरो बिदा फंबाय आरो बेजों लोगोसे बैसोआव आब' जानाय आदा जानाय बाजै जानाय बयखौबो लोगो मोनफैनानै मोजां नांदों खायफा आरो बेवहायनो सोरबा फरायनो थाफैनाय दङ सोरबा साख्रि मावनो थाफैनाय दङ दा दिनै ट्रेनिं लादों बेवहाय बड' वेलफेयार एस'सिएसन जि आफाद दं हिसाबै दा बेवहाय माखासे बेंगलराव थानाय रायजो राजा सोरबाफोर खामानि मावनाय समाव बेथन मोनाखै नामा कम्पानिनिफ्राय माबा थगायजादों नामा बिनि बागै गुवारै सावरायनाय जादों दा जोबोद मोजां नांदों बेबायदि जों जयै खामानि मावलायोबा मोजां जायो सोरबाफोर खैफोदाव गोलैयोब्ला हेल्प खालामलायनायखौ जों बयबो लुबैयो बर' फिसा जानानै दा बेवहाय मादैमोनखौ लोगो मोननानै बिराद मोजां नांदों माने गामि बायदि मोनफैदों आरो बेयाव फैनानै आंथ' आंनि खामानियावसो फैदों नालाय थेवबो आदामोन लेंनायखाय आं बेवहाय फैबाय दा बिदिनो बयबो सापर्ट होलायबानो जाबाय नोंथांमोनाबो दा बाहेरनिफ्राय बिदिनो गोबां केस फैयो सोरबा हिन्जाव लानानै फैनाय मानाय दा बेफोरथ' गाव गावनि पार्सनेल जाहैबाय दा मेन जिनाखि नैबे बड' वेलफेयार एस'सिएसननि खामानियानो जाहैबाय बे बेंगलर हालामाव थानाय बेंगलर बे सिटियाव थानाय जेसेबांनाखि जोंहा सोरबा फरायनो थानाय सोरबा बिदिनो खामानि मावनो थानाय सोरबा बिजनेस मावो बेवहायनो दा बिनि गेजेराव सोरबा माबा मोनसे खैफोद गोलैयोब्ला हमना ला सोरबा एक्सिडेन्ट जायोब्ला हमना ला सोरबा कम्पानिनिफ्राय होखारजायोब्ला सोरबा बेंगलर हालामाव फैनानै सोरबा गोदाव सोराव जायोबा बैफोरनि सायाव नायबिजिरो आरो जोबोद मोजां नांदों बेबायदि थिरांथा लानायखौ मावलांनांगौ जों जाहाथे बर' हारिफ्रा जेरावबो गुबुन जाथिफोरजों बेबायदि नारसिनजानो नाङा दा आफादखौ जोङो बयबो हेफाजाब होलायबानो जाबाय नोंथांमोना शेयार खालामनाय भिडिअखौ जोबोद मोजां खामानि मावगासिनो दङ आरो खोनानो मोनदों नैबे नोंथांमोना बे फिल्म नुदों बे फिल्म नुनायाव बावैसो साननैसो उनावनो जोंहा गेस्ट हाउसबो जानो हमगासिनो दं जाहाथे जोङो गोजाननिफ्राय फैयोब्ला जोङो हटेलफोर आन्दायनो गोनां जायो खायफा गोदान मानसि दा जोङो गेस्ट हाउस जायोब्ला जोङो बेवहाय थाफैनोबो खाबु मोनगोन जोबोद मोजां आं बे बाथ्राखौ खोनाफैनानै मिथिनानै गोजोननाय मोनदों दा थाबैनो जागोनखौ आं मिजिंथियो जाहाथे जोंनि बड'लेण्डनि बिटिसिनि मानाव गेदेर जिनाखि जोंहा सारमोनहा गेदेर गोलावफ्रा बेखौ थाबैनो मावफुंनानै होगोनखौ आङो लुबैयो दा जोंहा आफाद गायसननाया 2019आवमोन नामा 6 बोसोरानो जागासिनो दङ 2019आव दा दिनै बिनिनो केलेन्डार जोंहा फटक साफायनो गोनां दङ दा नैथिं साफायगासिनो उनथिं जोंहा मावथि सोद्रोमा आफादगिरि नेहाथारि दं लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामबानो जाबाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना आङो दा नै लोगोफोर नैबेहाय फट'शुट सोलिगासिनो दङ बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएसननि दा माने जोंहा बेवहाय केलेन्डारनि थाखाय फट'शुट नोंथांमोनाथ' रावखौबो लेबेलै बिया नालाय बयबो गाहाय गोजौसो होआ होमबा नङालै मेम्बारा हाजारसे मेम्बारा हाजारसे आदसा बैसागोनिया फास होबालाय नङा बे जोंना माबा टार्गेट मानि बायदिसो नालाय टार्गेट मानिल' बोसोरखिया खुंनाय दे थिगानो
होखानांगौ बे बैसागोआ 1000सोनि सायाव नोङो 5000 हरफादेरनोबा 6000 नोंना फैबाय जों बेखौ आजावो आं बानलुखौनो सोरबा हरगोन 1000सोनि उनाव रायजो राजाफ्रा गासिबो बैसागुआव जेसेबां बिबान खाना दोनखादों 1000सो थाखा खांनाय बिनिफ्राय बांसिन हायोबा अननानै बांसिनखौनो होनो नाजा बयबो बिथांमोना बेयाव जेसेबां दङ दा खोनानायफोर जायफ्रा खोनायाखै बैसागुनि समावथ' बिथांमोना मेसेज हरखागोन बयनोबो नङा होमबा रायजोफोर नंगौ दा नंगौ बिनिखायनो बै समाव मोनथिनानै जि एसे एक्सट्रा हायो बयबो अननानै दान होलायलाय आरो बेनोसै थेंक इउ जाबाय होमबालाय जों मेम्बारशिपखौबो बारना दोनसै जोंहा सावरायनांगौ रांखान्थियाव बिराद गोलाव जागोन लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबायानो जोंहा दा बेंगलराव थानाय आदामोन आदैमोन आब'मोन मादैमोन गासिबो माने आंखौ सनमान होनानै बरायदों आरोना आर'नाइजों दा आंबो बेखौ बोजबनानै लादों दा जोंहा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोनाबो आंखौ गोबां हेफाजाब होदों दा जों बाहेरायाव गिदिंनो थाङोब्ला सोरबाफोर बिदिनो बेंगलर एरियायाव सोरबा खामानि मावनो थानाय सोरबा बिदिनो फरायनो थानाय सोरबा बिदिनो बिजनेस खालामनाय बेंगलराव जोंनि बर'फ्रा थांनानै गोदाव सोराव जाया बेफोरखौ नायबिजिरो जोंहा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा दा किसुमान जोंनि आसामनिफ्राय हिन्जाव लानानै फैनाय सोरबा बिदिनो बायदिसिना काहानि जानानै बेंगलराव थाफैयो दा बेफोरखौ जोङो गाव गावनो एसे साबधान जानांगौ आरोना दा बिसोर मालाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनालाय बेसेबां नायबिजिरबाय थानो दा बे बिथांमोननि खामानियानो जाहैबाय बेंगलराव थानाय माखासे खामानि मावनो थाफैनाय सोरबा बिदिनो मालिकनिफ्राय फैसा मोना सोरबा थगायजायो सोरबा बिदिनो गुबुन जायगाफ्राव बेंगलर एरियायाव सोरबा माने गुबुन जाथिफोरजों बुथारखुमानानै दोनजाखुमानो नागिरनाय नैबेफोरनि सायाव हेफाजाब होयो आरोना नायबिजिरो बिथांमोना जोबोद मोजां खामानि मावगासिनो दं बर' हारिनि थाखाय बेबायदिनो रैखाथि होनांगौ जोंनि बर'आ जेरावबो माने नासयजानाय मुगैजानाय जायगा जायगा बिदिनो अनेक बायदिसिना खालामजायो आरोना सोरबा बिदिनो जिनाहारि खालामजायो दा बेफोरखौ रैखाथि होनो थाखाय जोंहा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना थिरांथा लायो आरोना बेफोरखौ जोबोद मोजां सावरायदों बेहाय आं थांनानै गोजोननाय मोनदों दा जोंहा फैबाय थानाय बैसागुआवबो गाजा गोमजायै बैसागु खुङो बिथांमोना 1000 मेम्बारशिपनि थाखाय खाङो आरो बिथांमोना गावसोरनो फैसा खांनानै बेवहाय बर'नि कालसारखौबो माने लाखिगासिनो दङ बेंगलराव थाफैदोंब्लाबो दा जोबोद मोजां नांदों आङो 2019आवनो गायसननाय जाहैदों आरोना बेखौ बेंगलर बर' वेलफेयार एस'सिएशन आफादखौ मोजां खामानि मावगासिनो दं बिथांमोना दा जोंनि बे बिटिसिआव जायनाखि सरकार सालायगासिनो दं आं बिथांमोनखौ खावलायनो सानो जियानो जायफोर लिडार जानानै दं नोंथांमोना थाबैनो जाहाथे नैबेहाय बेंगलर एरियायाव मोनसे गेस्ट हाउस बानायनानै होयो दा बयबो जोङो बेरायनो फैयो सोरबा खामानि मावनो थाफैयो सोरबा बिदिनो जब मावनो थाफैयो माब्लाबा हटेल मोना जायो माब्लाबा बिदिनो गोदान अनेक माने गोदानफोर मानसि थाङोब्ला आसामनिफ्राय जों फैयोब्ला माने थगायजायो आरोना सोरबा बायदिया दा बेफोरनिफ्राय जाहाथे जों गेस्ट हाउसाव थायोब्ला एसे जोङो सेफटि जायो जोंनिनो माने हारिनि जोंनिनो गेस्ट हाउस थायोब्ला जों मोजां नाङो आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ जाहाथे लिडारफोराबो नुथों शेयार खालामना होब्लानो जाबाय जोंनि बिटिसिनि मानाव गेदेर दा सरकार सालायबाय थानाय बावैसो सिफ जानाय हाग्रामा महिलारि सारनिसिम एसे शेयार खालामना होब्लानो जाबाय बे भिडिअखौ जाहाथे थाबैनो जोंहा बेंगलरावबो मोनसे गेस्ट हाउस बानायनानै होयो जोंनि बर'फोरनि थाखाय गुबुन गुबुन जायगाफ्रावथ' दङ गेस्ट हाउसआ दा जोंनि थाखायनो मोजां सोरबाफोर बेरायनो फैयोब्ला बेंगलराव बेहाय थाफैनो हायो थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय